आङो नैबे इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइनि बयखौबो आङो गाहाम हामलायथि बावबाय आरो जोंनि नैबे मागो दाननि जे माग दमासि बेनिबो आं बयखौबो गाहाम हामलायथि बावग्रोबाय। दा जों दिनै नैबे जोंनि गसाइगाव मार्केट कमप्लेक्सआव जोंहा मोनसे जे जोंनि अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि दुलाराय बाथौ फोनांजाब आफादनि जे जोंहा मोनसे फिसा जोंहा मावखुलि दं। बे मावखुलियाव जों ज' क'र कमिटिया जिरायनानै जों मोनसे दिनै थिरांथा लाबाय जे जोङो बोसोरफ्रोमबो जोङो दिनैजों नैबे ब्रैथि खेब जोंहा बाथौ सान फालिनाय जानांगौमोन। दा बे ब्रैथि खेब बाथौ सानखौ जोङो देग्लाय थिलेब लेबै जोङो थिरांथा लाबाय जे बेखौ जोंनिनो बाथौ खेराइसालि संकस चौधुरी घाटआव जों थिलेब लेबैनो फिरफिला गासैबो बाथौआरिफ्रा ज' फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फिसायैनो जोङो मोनसे थिलेब लेब मेल खुंनानै जोङो बे बाथौ सानखौ फालिनाय जासिगोन। आरो जों बेखौ जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होनाय SOP मथे जेरै कभिडआ लासै बारायगासिनो दं। मैया दाख्लैसो मोनबाय जोङो 8,000 बारबाय कभिड मोननाया। दा ओंखायनो जों सानबाय जोङो गभर्नमेन्टजों जोङो मदद होफानानै जोङो बिसिनि बिथोन बायदियैनो जोङो मेल मिटिंखौ हालुं दैलुं लिङालाबानो जोङो रेलि खालामालाबानो जों फिसायैनो जोङो बाथौ सानखौ फालिनांगौ हिसाबै जों फैगौ जे मंगलबार 25 जानुवारि 2022 जे जोंनि बाथौ सान, बे बाथौ सानखौ जोङो संकस चौधुरी घाटआव बलमजरायाव जोङो थिलेब लेबैनो खुंसिगोन। गासै जोंनि बाथौ क'अर्डिनेशन टिमानो ज' जानानै बेवहाय जोङो फिरफिला बिरहोगोन। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव सिम्पलि गोरलैयैनो थिलेब लेबैनो जों फिसा जोङो मेल लेंगोन। आरो बेनिफ्राय जोंहा जेबो गुबुन जेबो थानाय नंलिया। बेवहाय जोङो बाथौ गायसननाय नंलिया। माने जों बोसोरफ्रोमबो गासिबो बाथौ हान्जानि जोंनाव दा गसाइगाव ओनसोलाव गासै 26 जोंहा बाथौ दोलो दं, बाथौ हान्जा दङ। बे गासै बाथौ हान्जाया ज' जानानै जोङो मोनफ्रोमबो बाथौआनो गावबागाव बाथौ थान गायसनखांनानै बिथांमोनहा बे बाथौआव सिबिनानै अखानायै फिरफिला बिरहोयोमोन। दाना देग्लाय खालि फिरफिलाल' बिरहोनाय जागोन। जि गोदान बोसोर 2022नि गाहाम हामलायथि बावनानै अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय दिनै जोङो मोनसे क'र मिटिं जोबनायनि उनावहाय मोनसे गरन्थ'आव फैनाय जादों। बे गरन्थ'आनो जाहैबाय जोंनि जानो गोनां 25 जानुवारियाव गोथार बाथौ सानखौ देग्लाय आसाम गभर्नमेन्टनि जे SOP COVID-19नि बेजों लोब्बा लाखिनानै गभर्नमेन्टनि बिथोनखौ जों मानिनानै जब जों गोथार बाथौ सानखौ खुंनो थाखाय चौधुरी घाट संकसआव जायगाखौ थि खालामनाय जादों। आरो बे जोंनि लाहार फाहारजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद एबा अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय नेहाथारि हिसाबै आङो जोंनि गासिबो DBCCनि आन्दाराव जेसेबां दालाइसा आफादफोर दङ बिथांमोननि डिस्ट्रिक्ट कमिटिनि जेसेबां आफादगिरि दङ, नेहाथारि दङ, बिथांमोनखौ फैगौ 25 जानुवारियावहाय चौधुरी घाट संकसआवहाय फैनानै जोंनि मेहेरगोनां आब्रुथि गोनां गोथार बाथौ सान खुंनायखौ मदद होफैनानै जाफुंसार होनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायनाय जायो। जोंनि दुलाराय बाथौआरिफ्राबो जिखुनु दालाइसा आफादाव थाया मानो बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय बेनोदि गुबुन बोसोरनि बादि जों देग्लाय जोबोद जाकजमक हिसाबै खुंनो हानाय नंलिया। गोसोआव जोंहा मोनसे दावदाब थाबाय
COVID-19 नि प्रट'कलनि SOPनि खोथा लानानै ओंखायनो नोंथांमोनहा लुबैनाय बादि जोङो नोंथांमोनखौ गावबागाव दालाइसानि बाथौ बिन्दोखौ गायनानै फुजा फाथल होनायखौ जोङो नोंथांमोननो सुजुग होनो हानाय नंलिया। जों आसा खालामो आफा बोराइ बाथौनि अननायावहाय फैगौ समफ्रावहाय जोङो गाजा गोमजायै खुंफिनबावनो हागोन। देग्लाय सम आरो बोथोरजों लोब्बा लाखिनानै जाहाथे जोङो जग खालामनानै जोङो जोंनि आबै आबौ लाबोफानाय मानिबोफानाय बाथौ धोरोमखौ खुनुरोखोमै आसाम गभर्नमेन्टआ सिनायथि होनानै गनायथि होनानै गोथार बाथौ सान हिसाबै बन्द डिक्लेयार खालामनायखौल' जोंहा दुलाराय बर' बाथौ धोरोमारिफ्रा दानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे जोंहा माग दाननि नैथि मंगलबारखौ बाथौ सान हिसाबै जेनाखि हलिडे डिक्लेयार खालामबाय, बे हलिडेखौ जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा बोसोरफ्रामबो जोङो गाजा गोमजायै बे सानखौ जोङो फालिबोदोंमोन। अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटि थारमाने गोबां बाथौ धोरोमारि बुलि बाथौ हक, गुदि बाथौ हक, बिबार बाथौ हक गासिबो जानानै बे सानखौ जोङो क'अर्डिनेशन कमिटि अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिया खुंबोदोंमोन। नाथाय देग्लाय जोङो दानि SOP जेनाखि कर'नानि COVID-19नि जेनाखि गोख्रोंथि साग्लोबनाय आरो आसाम सरकारनि जेनाखि SOPनि अर्डार, बे मथे जोङो देग्लाय इसिबां गाजा गोमजायै खालामनो हानाय नंला बादि जोङो दिनैहाय अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि क'र कमिटिया मोनसे डिसिसन लानानै थिरांथा लाबाय जे फैगौ ब्रैथि दा फैगौ गोनां मंगलबाराव 25 जि जानुवारियाव जानो गोनां बाथौ गोथार सान, बेखौ जोङो मा रोखोमै फालिलांनाय जागोन, बबे जायगायाव फालिनाय जागोन, बेनि सम्पर्कै जों जे दिनैहाय डिसिसन लादों, बेनि सम्पर्कै जोंहा अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि जोंहा आफादगिरि दं, बिदा गिदिर जगत दिपेन नार्जारी, नेहाथारि दं जोंहा रन्जित कुमार ब्रह्म नार्जारी आरो जोंनि बेवहाय बाथौ धोरोमारि माखासे मावथि गोख्रों मावथि क'अर्डिनेशन कमिटि दङ। दा बेनि सोमोन्दै आफादगिरि आदा जगत दिपेन नार्जारीया बे फैगोन जेनाखि 25 तारिखआव जानो गोनां गोथार बाथौ सानखौ मा रोखोमै खुंलांनो सानदों, बेनि सोमोन्दै मोजाङै बुंनो थाखाय आं खावलायबाय।